बिराद गरम लोगोफोर नै सान्दुंआ नायलाय नै माबायदि जादों। औ लोगोफोर आं नै बानलु खादों बेनिफ्राय बानलु बिफाङावनो दंखायो। दिनै आङो मा सान्दों बहुद गरम ना बोथोरा बिराद गरम माने थानो हायि बायदि जादों खना खना जिरायलाबायनानै थादों आरो बेनिफ्राय मैयाहाय थाइजौ लाबोनानै होफैनाय दंमोन बे थाइजौखौनो आं जानोसै आरोना बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय थाबानो जाबाय। बिराद बुरजामोन आरोना थाइजौआ माने मनायावहाय माखासेया जाबाय बेनिफ्राय बियो आंनि बाहागमोन आंथ' इमान बुरजा जानो हाया जाहैबाय। ओमफ्राय आङो थाइथामसोल' लाबाय आरोना मानोना गोखैना गोदै कुनु मिथिया नालाय जानो हागोन ना हाया मिथिया ओमफ्राय नै थाइथाम लादों। दिनैसो जादों दै फार्स्ट टाइम। एम्फौ सुबावलायनायसो नै थांबाय दै हानानै नै बिदि सादों आङो बेनिफ्राय जाबायबो आरो आं बिराद गोखै माने गरम आं खानाया माबायदि जाना दं। एम्फौ जानोसै नै जानोसै गोखैया लाजाखाया जानोनो हाखाया। ओंखाम थाइजौबो दंमोननोलै ओमफ्राय बबेयाव थाखो माने लगायला जोब्बाय आरोना ओमफ्राय दा सिनायलाना थाइथामसो नागिरबाय आङो सिरि सिरि हानानै सब गोखै गोजा बाबाय आं ओमफ्राय हानो हाला हरनो बिराद गोखै लोगोफोर जानो हाला। दिनैनि थाइजौ जानाय हाबाफारिया जोबलायबाय आरोना बिराद गरम थानो हायि बायदि। दैज्लांबो नांबाय नालाय गरम बोथोर। सोर सोरहा खोथिया खुबैखोथाय लोगोफोर माइ गायनाया जोंहा आरो सोमदोंसो जायाखैनो जोंना दैबो गैया दोनसेयाव गोरान। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो स' लोगोफोर बेखिनियानो बाय बाय।